हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रो हमबाय आङो न'निफ्रायनो ब्लग्सखौ स्टार्ट खालामनो सानदोंमोन नाथाय गोबां समनि आंखाल आरो समा थोआखिसै जोबोर आथुर बिथुर जानानै नै दा जोङो दा कलेजाव थांगासिनो दङ नोंथांजों अके हाय होननानै होनो खनाबो खेबसे बिथाङा आंनि लोगो बिथाङा डेन्सार स' जोङो दायो थांगासिनो दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टब्ला रायलायनो थादो ना मानो होनो रां खालामगोन ना मा होनो खौनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओरैहा आं माइक्र'फनखौ साइडआव लानांगोन थेवब्लाबो बारा लेक्सार गायनो हानाय नङा ख्रु ख्रु सोदोब बुंबाय थायो नालाय गारि सालायनायाव बार फैनायजों स' बेफोरबायदिनो नोंथांमोननि खबर सबर माबोरै खोन्थाहरलायब्लानो जाबाय आं मट' ब्लग टाइप लाबाय आरोना रायजोफोर नै बेखिनि लामायासो ओरैबायदि गाज्रि माब्ला समाव मोजां जागोन अन्नानै गेदेर मानसिफोरा नुसनदोबाथाय हमदो स्किमफोर अन्नानै स' बेनोसै आरोना लोगो मोनगोन मा जायो मा जाया कलेजाव स' लोगोफोर जोङो दा फाइनेलि कलेज मोनफैबाय नै बे जाबाय जोंनि बड'फानि स्टेचु ओमफ्राय नै नाग पार टिम भिजिट खालामदोंमोन जोंनियाव जों एन्ट्रि खालामनोसै बेनिफ्राय लाथ'ला नै बिथांमोना जोबोर दुस्थ' मा मावगासिनो दङ नै नायनो हागोन नैयाव मा दोनथाय कन्टेक्स माबासै दे नै सिनायथिलाय होना लादो नोंथांमोना साफा साफा दे खुलुमबाय होनलायब्रा दे होनदो बिदिबा जानाय नङालै नोंथांमोन दे इन्ट्र'डाक्सन होदो आदसा इन्ट्र'डाक्सनखौथ' आं होनो सानाखैमोन दा होनोसै सरदै आरोना सरदै दे आंनि मुङा प्रेमसिं बसुमतारी ओमफ्राय माने निकनेम दंबावो गाल'राम निकनेमा गाल'राम जाबाय निकनेम ओमफ्राय दा लासैनो जों बेलेग बुस्थु माने माबा खालामबाय दं आरोना जों रेडि जाखाबाय जोङो खिन्थु बिदि नङा बेलेग सिङावसो आरोना बेलेग माबा माबि बिदिनो बुहुत खोथा थाकिं स' बिथांमोना एसे फाननिबो लागायलांबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नांला नङा होमबा बेनिफ्राय आङो क्लास लाखांबाय जोंनिया मेजर क्लास जादोंमोन बेनिफ्राय क्लासा जोब्बाय दा ओरैनो दंथ'यो दायो लोगो मोनगोन स' दिनै सुगेशनिबो बार्थडे थ' सुगेशनि बार्थडेनि एसे पार्टिफोर मोनजानो हागोन दिनै नङा होमबा थ' नोंथांमोना नुनो मोनगोन स' सुगेशनि पार्टि जानायफोरखौ मा होयो बिथांनि सायावनोसै आरोना दिनैनि साना आरोखि ना थ' नै बिथांजों गोमसाराबो नै आदा गोमसार मा खबर हाय बोल' हाय अके थ' बिथाङा नै बे आपकामिं कालचारेल सेक्रेटारि आं डाइरेक्ट एनाउन्स होनो हाखाबाय नै आंनि होनबा माबा इन्ट्र'डाक्सनखौ ससे खोमाना होनांसिगोन ना नों दा आंना बेलेगद्राय जायोना आंखौलाय मान लाबाय थाखा नङा होमबा स' लोगोफोर आंबो कन्टेस्टेन्ट जादों स' जोंहा आपकामिं आं बेखौ एनाउन्स खालामनो सानाखैमोन ब्लगाव नाथाय दा एनाउन्स खालामना होबाय सालबारि फरायसालिमा थामहिनबा सालबारि कलेजनि जायफ्रा स्टुडेन्टस लोगो नोंथांमोना नायगासिनो दङ अन्नानै नोंथांमोना आं जायखौ जेनेबा आं प्रम'सन खालामनो हागोन आं खोन्थानो हागोन जे उमुक डिपार्टमेन्टआव उमुक आरो उमुक पस्टआव उमुक स' आंना जाहैबाय क्लास रिप्रेजेन्टेटिभ साइन्सनिफ्राय थ' आं साइन्सनि स्टुडेन्टआनोखा नालाय थ' बेनोसै बेनिफ्राय नोंथांमोना आंबोथ' कन्टेस्टेन्ट नालाय नोंथांमोना आंनो भटखौ होबानो जाबाय सालबारि कलेजनि स्टुडेन्टस नोंथांमोना थ' उननि खोथाया उनाव जागोन माबा मोनसे बियो सेक्रेट जायानो जादोला स' आं फोरमायबाय बिनिफ्राय दायो सुगेशनि बार्थडेआव लोगो मोनगोन बिथाङा मा केक हायो ना मायो मा मोनजागोन दा नुगोन र' एसे बोरैबा खयै खुवा लानांगोलै एसे हेन्डसाम ओइ गथ' गुग्रायदों नामा फाग्ला बेखौ इलेक्सनखौ ब्लक होयो नामा फाग्ला इलेक्सन बायबासो होनांगोन एडमिट जायोमोन ना दे बिदा नै
इलेक्सननि सानसे सिगाङाव होनो बायो इलेक्सन माने इलेक्सन जाखानायबो होनो हायो इलेक्सन सानसे सिगांबो होनो हायो जेनेबा सर्ट आरो जेनेबा मा स' लोगोफोर जों नै दा मा होनो साहा लोंगासिनो दं कलेजनि केन्टिनाव ओजों मिथिंगा बसुमतारिबो मोनफैबाय हाय होनहरदो खेबसे हेलौ भ्लग्सखौ कमप्लिट खालामनो होननानै आं खालामथारनांगोन होननानै दिनै गाबोन फुङाव माखौ होगोन नङाबा शुट खालामखानाय गैखायाना जेबो गोजोन फुंबिलि लोगोफोर आङो मैया भ्लग्सखौ स्टार्ट खालामदोंमोनब्लाबो कमप्लिट खालामनो हायाखिसै बेनिखायनो दिनै नेक्स्ट डेआव आं कमप्लिट खालामनो होननानै एसे ससे भिडिअ बानायदेरनोसै स' फुंजानि आं दायो सिखारनानै नुबाय आबैया नै माबा सिबगासिनो दङ गोजोन फुंबिलि होनहरदो गासिखौबो दे खेबसे बिथाङा बबिसो दै बिथाङा दा बबि जानानै दंथ'यो बिथाङा जोबोर खामानियाव मुखुब बेनिखायनो बिथाङा रायज्लायनो सम मोनाखै जोबोर आथुर दिनै इभेन्ट दं नै बिथाङा बाथौनि थाखाय थियारि खालामगासिनो स' दिनै जाहैबाय नैथि मंगलबार बर'फोरनि गोथार बाथौ धोरोमनि जि गोथार बाथौ सान स' बेनिनो साफ्रोमनिसिमबो गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनाय आरो नोंथां आरो नोंथांनि न'खरनि साफ्रोमबो जाहाथे इसोरनि अननायाव मोजाङैनो थांनानै थायो थामहिनबा गोजोन आलो गोजोन सुख सान्थियै थांनानै थायो बिनि थाखाय आफा इसोरनि सेराव आरज गाबबाय स' लेटैब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै मिजिंथिबाय थ' जायफ्रा बेसिम नायदों स' नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुनो हायो थ' बिदिनो आं बे समाव दायो न'आवनो दंथ'यो बेनिफ्राय दिनै कलेज जागोन ना जायाबा बेखौ आंबो बुंनो हाया बिकज दिनै मंगलबार बाट दिनै नैथि मंगलबारनि अफिसियेलि बन्द' फोसावदों आसाम गभमेन्टनिफ्राय बिकज जोंनि बर'नि जि नैथि मंगलबार गोथार बाथौ धोरोमनि जि गोथार बाथौ सान बेबो आसामनि जि गभमेन्टनि जि बेवहाय जायगा मोनबाय स' बिदिनो दिनै आसामाव बन्द' फोसावदों दिनै अफिसियेल थामहिनबा अफिस बन्द' फोसावदों मावख'आरि मोनफ्रोमबो अफिस सरकारनि मोनफ्रोमबो अफिसखौनो बन्द' फोसावदों दिनै कलेजाबो बन्द' स्कुलाबो बन्द' एभ्रिथिंआनो बन्द' थ' बिदिनो आं दायो बे समाव न'आवनो दंथ'यो 2 मिनिट्स बारलांबायानो टाइमा बेनिफ्राय नै बिथाङा दा खामानि मावबाय दं बिथांनि खामानि मावनायखौ दान्दिसे देखायनानै फोजोबनांसिगोन आरोखि ना जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जय बर' हारिनि जय